Hai Nazar. Hai Mas Indah. Aku buat Anda fैगोन दसे थांबाय दे जागोन दे बेराम सफैदो आरोना मोजां मोजां साइज होबाय दे थेंक इउ नायथाय होनायनि थाखाय नोजोर मा गामिया आङो बङाइगावआव थायो थेंक इउ आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय मनिराम राइट बाजै सना ओमफ्राय आरो बिबना सना ओमफ्राय जों मनिराम आइ लाभ इउ बङाइगाव खाथि जायो नामा आइ लाभ इउ बङाइगाव खाथि जायो नामा आइ लाभ इउ माने आइ लाभ इउ बास आइ लाभ खाथि जायो नामा आं खोनाखै बङाइगाव खाथि आइ लाभ इउ मनिराम ओमफ्राय जाबाय हा आच्छा ओमफ्राय राइट गुड इभिनिं आरोना गुड इभिनिं राइट पाप्पुआ मा खबर होनना मोजां खबर थेंक इउ आंनि लिस्टआव नुजाबोनायनि थाखाय पाप्पु लाइक होदो सनाफोर लाइक होआखैबा बाराय दा मा ओंख्रि जाखो दिनहो
सानथौआव होनदों ओंख्रिया माबा दालि ओमफ्राय अमा बेदर भाजामोन आरो सोलायखासै होनदों नोङो मा सोलाबायनांगौआनो मोसानो रोङालै कार्तिक नुदों दा हाय कार्तिक हाय तुम्हार और मैं बोरो ना जानू किंतु तुम्हार करते बंगाईगांव अपनी बोरो ना जाने ना कि Kartika, how are you, my friends? I am fine, my friends. Answer. Please support me, sister. ओके सपोर्ट करूँगी मैं मेरे चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ आंस और मैसेज करके दीजिए मेरी वीडियो में मैं बाद में आपको सपोर्ट करूँगी जब फ्रेंड्स है ना अपना और बा तो बंगाईगांव मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच सबको लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज़ आंस ने क्या बोला ओके सिस्टर बोला मैं करूँगी बैक आपको पापू ने क्या बोला नमस्कार ना जानू माने बोरो ना जाने ना कार्तिक ने क्या बोला लाइक डन बोला ना थैंक यू लाइक देने के लिए कार्तिक और गर्लफ्रेंड जोनी किंतु बोरो हाँ बोरो बोरो আপনার কি গার্লফ্রেন্ড বড় নাকি এনেকুৱা কৈছে না পাপু তেনে কোৱাই কৈছোঁ আচ্ছা पप्पू ने क्या बोला असमीज लैंग्वेज तुम ज़्यादा नहीं बोलते हो क्या एसामिस को बेसी नकय माने हिंदी थोड़ा थोड़ा माने बोलती हूँ
हिंदी कोई अलग अलग माने कटिंग बोला आपका आपका खबर कैसा है बोला खबर अच्छी हो कार्तिक रिकार्डो रिसार्डो ला प्रेजाना रिसार्डो थैंक यू मेरी स्क्रीन में आने के लिए लाइक नहीं किया तो लाइक कर दो आपको हिंदी पे ही कार्ड करना पड़ेगा बोल कैसे हो बोलो कैसे हो जी मैं अच्छी हूँ पापू आप कैसे हो रिसर्च दो मैं ठीक हूँ गुवाहाटी आती हो ना तुम बोला ना अच्छा आप भी ठीक हो मैं गुवाहाटी में नहीं जाती कभी भी नहीं गया मतलब करती नहीं क्या बोला अच्छा अच्छा हो सबकी लोग हाँ अच्छा होना चाहिए भाई लो बोला ना अच्छा लोहित दास हाय लोहित दास आपको ने क्या बोला कौन है तुम्हारे सर बोला जी मेरा दोस्त है तो लोहित ने क्या बोला कि खबर तुम्हार खबर तो फाल मोर खबर फाल बर्तमान लोहित ने क्या बोला और परा होय তুমি মই বঙাইগাঁৱত পঢ়া হয় লোহিত আপুনি दो एक बार 10 को शर्मा दिए honors उसने क्या बोला सिस्टर मैं आपको ज्वाइन कर दिया ठीक है बोला ओके ठीक है मैसेज भी करके दीजिए मेरी वीडियो में मैं आपको बाद में रिटर्न करूँगी आंस और अमेजिंग खाने में क्या या बोला दाल और आलू फ्राई लोहित ने क्या बोला होय ओय नकोआ ओय नकोआ ना कि কৈছে पापू বড় ছোৱালী কিবা এলবি লগা কিন্তু কিবা এটা ভাল লাগে কিন্তু কৈছে না
ओमफ्राय लहितनि हाय नखि बाबु हाय नखि लोहित ने क्या बोला होय नकी पप्पू बोला पप्पू ओमफ्राय अंश ने क्या बोला हाँ जी कमेंट भी कर दिया बोला ओके मैं रिटर्न करूँगी ओमफ्राय पप्पू ने क्या बोला ओमफ्राय लोहित बोला हाबिजार ओ दीदी लाइक देन बोला थैंक यू लाइक देने के लिए हाबिजारी मुझे एसामिस लिखा तो सीनी ना पाई सॉरी ली जिली Zillian, hello, where are you from? From Bongaigaon. Right there. Jemaw sufudang thank you Jemaw nilai listener nenda kai oमफ्राय like dan 7 gana thank you like nenda kai Papua Boro language सिखाना पड़ेगा बोला सिखाऊंगी पक्का पप्पू हाबिजर मेरे ओमफ्राय अंश क्या लिखा कोई 24 आवर्स में रिटर्न अच्छा करो ठीक है सिस्टर बोला ओके एलबी खत्म होने की बात करूँगी मैं कुसुमतारिया नमिका हेलो हाय हेलो बाय हेलो बिमा आंनि लिसनार नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना माबोरै दं बिमा like that thank you like होनायनि थाखाय thank you very much बिमा आङो नोंनि एलबियाव मा होनो सिगांथ' थांदोंमोन ना ओमफ्राय माखासे प्रब्लेमनि थाखाय आङो ड्रप जानानै थांथ'नाय जायासै आरोना ओमफ्राय मोजाङैनो दङहाय होनबाय आच्चा मोजाङैनो दङ ना हाबिजार तोरा हिंदी में लिखिए एसएमएस सीनी ना पाई बोला था ना मैंने हिंदी में लिखो बिमा नोंना मा गामि मोनलाय होनबाय बिमा आङो बङाइगावआव थायो ओमफ्राय गामिया ओरै बिजनि फानबारिखै आरो फानबारियाव गामिया beautiful बिमा सनामबाय thank you very much Mr. good evening well thank you sir good evening आंनि लिसनार नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय हाबिजारा आइ एम अके बन्धु बोला आच्चा
Habitnya mungkin misalnya mereka अब कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय बसुमतारी बे बङाइगाव दं नामा बङाइगावआव दङ बङाइगावआव थाखायो आरोना बिमा ओमफ्राय where are you from बोला from बङाइगाव आं गोरिब हेलौ मादै खुलुमबाय दिनैनि नोंनि एलबियाव होमबाना खुलुमबाय आं गोरिब थेंक इउ आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय आरोना गोजोननाय थाबाय ओमफ्राय बसुमतारी बङाइगाव दंना बिमा होनबाय बङाइगावआवनो दं बिमा ओमफ्राय बड' सं सुना दो बोला आच्छा गाना गाना नहीं आती आं गोरिब लाइक दान मादि होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बिरफुङा हेलौ होनबाना हेलौ बिरफुं हेलौ गोबावनि उनावसो नायलायबाय मादै होनबायाना आच्छा नंगौ नामा गोबावसो नायो नामा ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनगोना लाइक दान होनबायना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच बाबु बिफायालाय बिमा होनबाय बिफा फैयाखै बिमा एसे गोबाव जालायबाय डिउटियावनो दङ आरोना फैनायाखै ओमफ्राय आं गोरिबा डिउटिया 7 डेजनि उनावसो आच्छा लानो मोनोलाय आच्छा मबाइल लानो मोनो होनदों आरो 7 डेज नंगौ नामा आं गोरिब ओमफ्राय जोंहा बिरफुङा मा होनखो अभी क्या क्या कर रही है अभी बोलो अभी मैं भी दे रही हूँ बसुमतारिया मा होनगोन बोराया फौजि नामा बिमा खोनादों बोराया फौजिमोनहाय बिमा ओमफ्राय सनिखौ मा होनखो आब' गावदांसो दिनैसो नुदों माथो साबस्क्राइब खालामनाङा होनबाय आरोना खालामनांगौ मानो खालामनाङा बेलाय खालामदो आगै खालामदो सना ओमफ्राय लाइकबो होना होदो आरो थेंक इउ आंनि लिसनाव नुजाफैनायनि थाखाय सनिखौ आगै ओमफ्राय आं गोरिब अनामिका मादै खबरा बोरै जाखो होनदों नै बिमा नोंखौ ओमफ्राय आं गोरिबा फौजि हाग्रानि मावजिसो नामा मादै होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बुजिमोनदों गोरिब आपना मोजाङैनो दं आं गोरिब आं मोजाङैनो दं होनदों आरोना जोंहा ओमफ्राय सुरेशआ थेंक इउ आमेरि लिस्टोङानि गेले सुरेश ओमफ्राय बाबु नों मा खालामदो होनदो आरोना पापुआ
एलबि होदों ओमफ्राय अनजालु माके हेलौ आब' सना ओमफ्राय हेलौ आगै सना ओमफ्राय सानिखौ मा होनखो खालामबाय आब' सना लाइकबो खालामबाय थेंक इउ भेरि माच लाइक आरो साब खालामनायनि थाखाय ओमफ्राय आं गोरिबा मा होनदों अनामिका मादै मबाइल लानो मोनलालै दानिया होनदों आरोना आंना होनदों आरोना मबाइल लानो मोनलानो दाना ओमफ्राय जोंहा सानिका मा होनखो बहानि आब' ओमफ्राय हाय होनदों आरोना आङो बङाइगावनि आगै ओमफ्राय दैमालु हाय होनबाय हाय दैमालु हाय ओमफ्राय आं गोरिबा मानि सिनायखो ओमफ्राय बसुमतारी गोरिब आं नों बहा दं नों थि होनदों आरोना बहा दंनो ओमफ्राय जोंहा अनजालु मा होनगोन सानिखय लोगो लोगो जादोब्रा आंजों कमेन्ट हरना दोन आंनाव होनदों आरो अनजालुआ नै अनजालु अनामिका जासुलि बाजै होनबाय नै नोजोर फैबाय नै अनामिका जासुलि बाजै पापुआ मा होनगोन नोंनि मुङा मा होनबाय आरोना दहाय पापुआ दहाय मा लिरनायमोन बर' रोङा होनलायनाया दहायो ओमफ्राय नोंनि मुङा मा होनबाय ना आंनि मुंखौ सोंदों नामा आंनि मुङा माबा बिश्वकबि बिदिनो आं गोरिबा मा होनखो अनामिका मादै गामियावनो बिसिन बिजनेस गेलेदों दासान्दै होनदों आरोना आदसा ओमफ्राय नोजोरा मा अनामिका बाजै मा खबर बाजै होनदों ओमफ्राय अनामिका जों बिमाया आगै नोजोर बुं होनदों आरोना दा साइनका मा होनदों आं नायनायखाय साथाम नायबायलै आब' नोंनि लोगोफोरा होनदों आरो नोंगौथ' आरो आगै नोजोरा मा होनगोन नोंनि मिनिस्लुनाया बिके बाजै मुहुनि गोनां बिके बाजै होनदों आरो नंगौ नामा आङो लेट जादोंना 5:30 बारग'लायनो दिनै नोजोरा मा सानदों मानो लेट जाखो सना होनदों आरोना लेट जाबायल' आरो मारैबा मानो लेट जाखो फाराग हाय होनदों हाय ओमफ्राय सुरेश हेलौ लाभ इउ लाभलि हाउ आर इउ होनबायना हेलौ आइ एम फाइन लाभलि अनजालु ओमफ्राय अनजालु लोगो जादोब्रा सानैखौ नार्जारि होनदों आरोना
ओमफ्राय लोगो जानो थिनगासिनो ओमफ्राय नोजोरा मा होनदों अनामिका बाजै एन हाउस ददेरेया बोरो होननाय सोलाबालै मानसि सोलाबाना हिनजावफ्रा बिदि जायो ओमफ्राय बसुमतारिया दंहाय आगै नोजोर मोजाङैनो साहा फुदुंदों नै आंनो साहा फुदुंगासिनो खामानि थायोना ओमफ्राय जोंहा मिक्सेल नुजाफैदो हेल' गुड इभिनिं मिक्सेल आंनि एलबिस्रा नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय नोजोरा मा होनखो अनामिका बाजै लोगो नों आंखौ गारना होनदो आरोना ओमफ्राय जोंहा फाराग नामा फाराग ना फाराग मबाइलखौ लाबोदो फारागा मा होनखो फाराग ब्रह्मआ खोर ना मा होनखो आं बुजियासै ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजै रदे होनदो आरोना मायावबा थांदों दालै बियो ओमफ्राय दे सोरखौ होनखो ओमफ्राय जोंहा साइनिका मा होनो आब' नोंनि इउटुब फेमिलिखौ सासे गार्लफ्रेन्ड बानायना होदो रायलायना होदो अनामिकाखौ आब' सिंगेल जाथारबाय होनदो आरोना अनामिका बिमाखौसो बिबावबाय नै बिमा आङो सेना बिमा बफाना न'आ मा गामि बिमा सना होनदो आरोना बिमा नों सेना बिमा सोरखौ सोंखोबा सेना बिमा बफाना न'आ मा गामि बिमा सना होनदो आरो बिमा सोरखौ सोंखोबा ओमफ्राय मिक्सेला मा होनखो जोंहा बबेनि जाखो एलबि अनारा होनदो आरोना बबेनि जाखो एलबि अनारानो ओमफ्राय अन मिक्सेला हेलौ अनामिका बाजै होनदो आरोना मिक्सेलानो ओमफ्राय जोंहा जगदीसआ बाजै आं मोजां आंखौ मोजां मोनदो होनदो ना बाजै आंखौ मोजां मोनदो होनदो खोमा ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो खोन्थादोब्रा बहानि नों होनदो आरोना आंखौ सोंगासिनो नामाथाय आङो बङाइगावनि जा कनिमा सौफैदो आरोना हेल' गुड इभिनिं कनिका आंनि बेसेबां नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय बसुमतारिया मा होनदो आङो बुरिसोहाय आगै साइनिक होनदो आरोना दा बिमाया कनिमाया मा लिरदो जोंहा मा ओंख्रि जाया आब' होनदो आरोना ओंख्रिया दालिमोन आगै अमा बेदर फाजामोन आरोना ओमफ्राय बसुमतारिया बिमा होनदो आङो नोंखौ सोंदोंमोन बिमा होनदों आरोना आंखौ सोंदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा जा जगदीसआ मा होनखो बाजै नाम्बार 2 दिबांसुन होनदो आरोना ओमफ्राय मा होनगोन मिक्सेल आगै बुं होनदों आरोना खनिका होनदों आब'ना गुमैया मा मावो होनदों आरोना नोंगुमैया माबा डिफेन्सआव मावोमोनहाय आगै आरो जों साइनिका मा होनदों
जायखिया सासे बानायना होदोलै नाम्बार नांगौब्ला हरथारसै आं जोंहा जोगानो बुंनानै हो आब' होनो आरोना जोगा आब'नो बुंनानै हो होनबाय आरो ओमफ्राय जोंहा मिक्सला मा होनदों अनामिका एलबि आवारा बबेनि बुंगासिनो आरोना मिक्सला हेलौ मैथा गोखै सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कनिमाया मा होनखो जोंहा मा खबर मिक्सेल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा साइनिखौ मा होनखो नङाबा कनिमाखौ आब' दे रायथिना हो होनबाय कनिमाखौ नांगौनोहाय नांगौ जालायबायनो बा बसुमतारिया मा होनखो जोंहा बङाइगावनि आगै होनदों आरोना खिथाबायनो जोंहा बिमाया आंखौ बै समाव आं एलबि नायबा माबाबाय थायोमोन आरोना एलबि हो बिमा होननानै थिनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय जोंहा मेक्सला मा होनो गेजेर गाज्रि खानिजों अनाना होनदो गाज्रि खानिखायनो नों अनाना होनदो आरो मेक्सला ना गाज्रिखायनो नों अनाना होनबाय सोरखौ होनखो आंखौसो होनखो ना सोरखौ होनखोलै ओमफ्राय कनिमाया मा होनदों अनो सना आं नोंखौ होनदों नै जोंहा अनो कनिमायाबो ओमफ्राय बसुमतारिया अन होनदों आरो दे बिमा ओमफ्राय जोंहा मिक्सला मा होनखो नङा नामा आंना बाजै होनदो ओमफ्राय मिक्सला मा होनखो खानि दाना इरासै नों मानो एरासै नों मानो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कनिमाया मा होनखो साइनिकखौ आं नोंखौ लाखागोन आब' बिलाइ नों दे होनदो आं बालाखो आगै मिक्सेल होनदो आरोना सानैखौबा नाम्बार बिना लादो आब' जाबाय खामानिया जाहैसै आब'खौ मिस्थि जाहोसै आब'खौ होनबाय जोंहा मिक्सेला मा होनदो साखाथार माथो आना बाजै एलबि अनारा होनदो आरो ओमफ्राय जोंहा कनिमा मा होनखो नोंनो आंनि जिउ सना मिक्स बोरै बावनो हानो सना नोंनि अननायखौ होनबाय आरो ओमफ्राय जोंहा मिक्सला होनदों ब्लु हो दे होनदो आरोना होबायमोन आङो मिक्सार जाबाय नामा टेक्न'लजिया
जा टेक्न'लजि फैदो आरो ना हेल्प हाय होनबाय हाय ओमफ्राय कनिमा मा होनखो थाथ'दो आब' आङो ओंखाम संसै दे बाय दे आगै दे संदो दे ओमफ्राय जोंहा नोगोराव अन होनदों मिक्सारा अनफादों खानि होनदों आरो जाखोनि माने अनफ्लायाखै सना मिक्स होनदों आरोना अनफ्लाया ओमफ्राय जों मिक्सआ मा होनदों सानिख' ब्र' दे लोगो जादो होनदों ओमफ्राय थेसालि नागा गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं थेसालि आंनि इलबिस्ट्रिनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेड इलबिस्ट्रिना थेंक इउ ओमफ्राय जों कनिमाया मा लिरखो थाथ' मिक्स सना दे बायदो आरो ना थाथ'नो थिनदों ओमफ्राय आङो अके खानि बाय मोना कनि नामखौ कनि ओमफ्राय खानि Salia Malik, I am your new subscriber. Thank you very much. सब करने के लिए लाइक भी करो प्लीज लाइक नहीं किया तो थेसाली क्या बोला I am from Nagaland India अच्छा आप नागालैंड से हो ना और ऐसे मिक्सर ने क्या बोला टी साली प्लीज join with me बोला join हो जाओ मिक्सर के साथ थीसाली ज्वाइन हो मिक्सर के साथ मैं ब्लू देती हूँ आपको Saudari Kumar. Hello मेरे मुस्लिम आने के लिए thank you very much Saudari Kumar के लिए how are you fine चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ और लाइक नहीं किया तो लाइक करो Kesalin क्या बोला Perry you are from Perry you are from Bongaigaon ओमफ्राय आं थांनोसै दे बिमा नानिखौ लायनो आं दे बिमा दे जेबो नङा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना आंनि बिसिना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोङो सौदुरिया मा होनदों इउ स' सुइट बोला थेंक इउ स' माच बसुमतारिया अल फ्रेन्ड बाय बिमा सना बाय होनबायना जाना मिथिया बाय होबाय लोगोफोर ओमफ्राय टिचारले मा होनगोन नाइस होनबाय आरो थेंक इउ ओमफ्राय पालक हाय पालक गुड इभिनिं सिस्टार चौधरी हेलो अनामिका बोला अनामिका सला गया चौधरी बाय बोल मतलब एक्सेल हाय केसाली साब दं with you if you do not mean please resubmit me बोला ना निक्सल ने केसाली आपको केसाली ने क्या बोला you are नेपाली जी मैं नेपाली नहीं हूँ मैं बोडो हूँ
लेमन खाजा बाजै सासे बुंनानै होलाय नोंनि साबस्क्राइबारफोरनि सिगाङाव अपेन जायला अफिसियेल चेनेलखौ शेयार खालामनानै नायनो थिन हिनजाव हौवा शर्ट एलबामखौ 2 मिनिटाव बाजै होनदो आरोना लोगोफोर मा होनोमोनलाय बाजै लोगोफोर जोंहा नैबे मा होनो लिमननि नैबे मा होनो अपेन जायला अफिसियेलखौ माने नायनानै होनांगौनो लोगोफोर 2 मिनिटनि थाखाय ना लोगोफोर सोर दं मा होनो अपेन जायला अफिसियेलखौ नायनानै होनांगौनो ओमफ्राय जा बसुमतारी मा होनो नानिखौ लायनो आं टिटुननि लायनो लिमन नानिखौ लायनो नागिरदोंनो ओमफ्राय मिक्सला मंगो आना बाजै बाय ओमफ्राय जोंहा टिसारनि मंगो गाना हेलौ जि ओमफ्राय प्रमदा मा होनो बिके बाजै लाइक थेंक इउ भेरि माच लाइक मबाइला बाबा नायनांला ना नोङो what is your name my name is Bistobi ओमफ्राय जा प्रमदा मा होनखो मा ओंख्रि बाजेनबाय ओंख्रिया दालिमोन ओमफ्राय मा होनो अमा बेदर फाजामोन आरोना ओमफ्राय तेसालिया मा होनदों जा नाइस नेम होनबाय आरो थेंक इउ भेरि माच मा ब्लु बाजै बुंबाजै सना होनदों आरोना मा खालामदों नोंलाय बिजि नामालै मानसियालाय आरो तेसालिया लाभ इउ नेम होनबाय आरोना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय प्रमदा बाजै नाइस होनबायना थेंक इउ लाइनाव कुइसन बाजै सेकेन्ड लाइनाव कुइसन थालांबाय
माबा मा होनो मबाइला गल गल गिदिंनानै बिदि जायोमोन तेसालि मा होनदों जा अके गुड नाइट सी टुमर' बोला अके गुड नाइट ओमफ्राय नोजोरा जों मा खबर बाजै सना ओमफ्राय खबरा गेजेरावनो ओइ बाबु ओइ आनन्द सौफैनो हादों थेंक इउ भेरि माच आंनि दर्शन नुजाबोनायनि थाखाय नाइस बाजै ओमफ्राय थेंक इउ ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदों समायना बाजै नोंखौ बुंबाय थेंक इउ नोजोर थेंक इउ भेरि माच ओइ बाबा नोंहा बेखौ लांबोले लांबाय आनन्दआ माने दे दोंसे गान खनना हो बाजै खोनासंनि होनदों आरोना मालाबा खनगोन र' आङो ओमफ्राय नेट गैया बाजै नोंनाबा नांथागासिनो नामालै नोजोर मा बुंबावनोलै लागासिनो सासेयानो फिसाला मबाइल दोननो थिनबाबो दोनखाया डाबल खारोना दिनैबो लोगो दं लोगोखौल' लाखानांगोन ना जोंहा आनन्दआ मा होनदों मैयानो सापर्ट खालामखादों बाजै नोंखौ होनदों आरोना नोंना थेंक इउ आं दिन्थिया माइ दिन्थिजाया होनोलै ओइ बाबा ओइ बाबा
साइनिकखौ मा लिरदो आब' नाम्बारा मोनबायब्ला हरदो रायलायनो लुबैबाय होनबायना नाम्बारखौनो मोनासै माथो मा खारलायजोब्बायसो माथो गिनानै नाम्बार बिबा गियोलै आगै आं खारलाबायो गैया नोजोर गैया ओइखैसो दंहैयो ओमफ्राय जोंहा साइनिकखौ मा लिरदों नोंनि बिनानाव दंब्ला रायलायदोलै नङाब्ला होनदो आरोना बिनानाव गैयालाय बायनांगोनसो आगै ओमफ्राय नोजोरा मा लिरदों सोरनि नाम्बार बिखो बाजै होनबाय सोरनि नाम्बार बिखो बाजै मोनो नोजोर ओमफ्राय जासै सोर सोर दङ देखायलाय नायनि रावबो गैया फिसालासो दङ ओइखै नायदों ओमफ्राय बैखै सिस्टेर दङ बैखै थायो आरो फारसेखै ओमफ्राय अनन्तआ मा लिरदों जोंहा सोर सोर नायदों सापर्ट खालामना होदो बयबो बाजैखौ होनदों आरो ओंलै जोंहा साइनिखौनो होनदो आब' दा मा जायगायाव दं होनदों आरोना बङाइगावआव दं आगै आंनि मुङा सानखिया नङा दे साइनिक नामखौनो बुंख'नो हाथाराखैलै आंहा आगै नामखौनो बुंख'नो हाथाराखै सरि दे गोरोन्थि बुंदोंबा मा होनो गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो दे आगै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय आलिया फैदो आरोना जोंहानि आलिया हेलौ सिस्टार होनदों हेलौ ब्रादार हेलौ नोजोरा मंगल साइनिक फ्रेन्ड नालाय सोरनि नाम्बार बिखो बाजै होनबाय आदसा सिख्लाफोरनि नाम्बार बिलागासिनोलै ओमफ्राय आनन्द मोनदो आगैया आनन्द आंनि चेनेलखौबो एसे बुंना हो दे आब' होमबाना नोंनिया चेनेलाबो मा होनो बेनो आरोना लोगोफोर जों नैबे फंबायनि चेनेलखौबो नायनानै होदो आरो नैबे नैबे आनन्द फंबायनि चेनेल आरोना सोर सोर दङ फंबायखौ सापर्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय जोंहा सनि सफैनो हादों नालाय हेलौ मेदाम जि होनदों आरोना हेलौ ओमफ्राय जोंहा साइनिखौ आगैया मा होनफेरखोना सानायख'
नामानो जोंना सानाय क' नामानो मुंख'नो रोंसैलाय आंहा ओमफ्राय दा आलियाया मा होनखो हाउ आर इउ सिस्टार होनो I am fine brother ओमफ्राय जों ममता बसुमतारी लाइक दान बिके आगै होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनि लिस्टआव नुजाबाय होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दा आंहा दासो सना होनदों जेबो नङा आंहा दासो सना होनदों ओमफ्राय अनन्त आगै बुंगोन आब' होनदों आरोना ओमफ्राय खुसि हेलौ हेलौ खुसि ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनखो एन बाजैया दासोनो होनदों एन बाजैया दासोनो ओमफ्राय जों खुसिया मा होनखो हेलौ हेलौ खुसिया सिस्टार माय हाय ब्रादार मेरि बिस्मानिफ्राय थेंक इउ भेरि माच आंनि बिस्मा फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइक होबा लाइक होदो लाइकनि खियाथ' लाइक करो ममता मा होनखो नोजोर आगै जास्ट दासो टिउसननिफ्राय फिसा लानानै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदों एन हाउस बाजै आदा थांनायखाय फ्रि मोनदोंना नों आदसा ददेरे होनदों आरो आदसा ममताया जोंहा इन हाउससो नामा चेनेल गोदान नामा सिस्टार आं मिथिबावानो नङा नोंगौ macam lihat nunga angni nunga kosto ka nazar nunga agai angna kosto ka nazar na jasin tu beda ka sintu amal lagi nih ka ho kare za ka halwa sintu alright apa dari hello dausri delay यार थैंक यू अनिल विष्णु फनेंटा का सिंटू थैंक यू मेरे विष्णु में आने के लिए लाइक करो सर से लाइक है लाइक है दे ओमफ्राय यार आहा मिनि बुलायबाय ओमफ्राय नोजोराव नै नोङो बिके बाजै जाम्बि होनलायबावबाय आरो मिथिबायथ' आङो मिथिबाय यार मा होनखो मा खबर होनबाय आरो ओमफ्राय जों सिस्टार बेखायनो साब खालाम हरस'नांगोन Jangan boleh ada yang sebenarnya. Sister आङो दा बानायनानै हरगोन दे ओमफ्राय मेसेज हरनानै दोन दे होमबासो आङो दाबो माबा माबि नाम ओंखारलाबायोना ममता सिस्टार इन हाउस ओमफ्राय लाइक दाना आगै होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो माने हनै थाम्फैया दुद्रुनाय होनबाय आरो दा लाइक होआखैबा लाइक होदो यार
एनहाउस बाजै नोंखौ दहायनो नागिरदोंमोन आं होनदो आरोना सोंदोंमोन खोमाथ' नोङो ना ओमफ्राय यारा मा होनखो अ माखा जिउ हा आंबो दिनैनो थार आंबो बिदिनो थारमोन सिस्टार फार्स्ट बिहोमा आङो आगोलाव बांद्राय मेसेज गेलेयोखाय मेसेजफोरखौ बारा माबाखौनो हाया आङो अयभास गैयामोन ना आंहा आगोलनिफ्रायनो बिदि मेसेज गेलेनायनि ओमफ्राय नोजोरा बिके बाजै नोंलाय बहा गोसोआव थाङो होनदो आरो गोसोआव थाया जायो नामाब्रा ओमफ्राय जोङो ममता मोनगो ए आर्सना हार बुं दे होनबाय नै हाथरबाय एआर मा होनदो अ मा मालै बेलाय माखो जिउ बिखा फांदां सना सना मेगन ए आंसना 9.6 आंनि नों हाहा होनदो आरो 9.6 ओमफ्राय अनान्त फंबाया मा होनदो चेनेल नामा खोन्थादो सापर्ट खालामनोसै होनदो चेनेलनि नामखौ खोन्थादो सापर्ट खालामनोसै होनदो सोरखौ होनखोबा ना अनान्तआ आगै सोरखौ होनखोबा थिक होनांगौमोन लरेन्स नुजाफैदो नै काहा राहा मबाइलानो फाग्लासो लॉरेंस का समझ में नहीं आया रे सॉरी यार मोनगो माख्रा माख्रा ना मालै बेलाय बेखौ बुजिलाय लासैलै आंहा जिउ आहा होनबाय माबादे मा होनखो नोजोर आगै गामिनि सापर्टार cannot forget you होनदो आरोना I cannot forget you होनदो आरो हा ओमफ्राय अनन्तआ मा होनखो मेसेज खालामग्रा फोरखौ होनदों आब' होनदो आरो आदसा ए आर्सना सिक्रेटसो दे 9.6 खौ दा खोन्था जालायबाय आरो ए आरो मा होनदो जिउ
Rezeki aman ke like dan hendaknya thank you like dan guys thank you very much. Nim ya nim खाकन nim बिमाखौ ओमफ्राय जों जेरामान kita in house bazai बर' बुं दा इंलिश लिरहर आहा मिनुले बे हेबनो राजा राजुआ मा दे हेलौ mbak deh hello Kiki aman Kiki गावनाथ' बर'आनो जाबाय गावसिना दा zaman बहानि बाजै होनदोंना आङो बङाइगावआव थायो आरोना बङाइगाव राजु आरो जोंहा ममद एमानजो रोङा होननायाव होननायाव गैया नोजोर आगै हा आरोना Kumar Royaman ke good evening dear sister mana good evening mana ke bro ma khobor ndara jamrang deman ke agai sona sandi tam tamba ripaya angni baik हाथरबाय नामा ओमफ्राय जाखि केमन मोजां नोजोर ब्र होनदो आरो kan लाबाय गोब्रा बिखुला man kan लाबाय man pilih kan nih खारबाय ममन जामा लिरदो जासै दारा AR खारबाय सनाया हा खारबाय खोमालै खारलायबाय देखाबाय देखाबाय खादो namun ke in house bazai dodere गोसोआ मानिया माथो होनदो आरो ओमफ्राय जों अनन्तआ मा लिरखो आङो ओंखारथ'बाय आब' LB निफ्राय दे आगै दे अरजाया जेबो नङा के सना मैगं सायगासिनो आं आरोना मैगं सायगासिनो दंनो कहाँ जाना ऑफिस में इंडियन आर्मी Everyone sit down. Morning, all. मा जाखो बिखे बादि सना जेबो जायाखै मा जानांगौ जाखो आखायालाय मा komentar lagi nama aja ancam
जोगोनारसो जोगोनार लेबदो खोमा आरोना सिस्टारा मानि बिदि जादोंलाय थांलाय बिदि थांलाय लाजिलाय थांलाय karena gitu ya maksudnya armis siapa armis aja nih kan kayak makan gue terus yang mau bukan no tidak ayung sona harus dan ahilo dan nanti makukan nanti jatuh kaman cak hai bawa ini tanggal belum dah kesan kan belum dah iya kan dulu jadi masa dan bahasa ibarat tim saya kan ya tuh hai udah aku mau mabayau gandeng mana ada fancy dress mabayau gandeng mana kan sih bawa lu jangan kau suka kan anak apa kita borong dia baik kerja tu nanti kan borong itu je perlu lajang kiriman lajang maku kan kamu kalau mana aku bisa thằng lên là nó cái này cái gì trong một liệt rồi Penthouse Baja Double मैगं सायनाया जायाखै मैगं सायनाया थाब जायाना गुबुन नांगौ सायनानै संनानै दा मोनस्लाबबावनायसो नङा एलपि होगोन ना बेबो मोनस्लाबनायसो नंबावा ओमफ्राय हाय आब' होनदों आरोना हाय खबर लागै मथेमोनखौ जायाखै नोजोर सना होनदों आरोना जायाखैनो के भाइ मा खालामदों दा होनदों आरोना के मा खालामदों नोजोरा सोंहरदों आरो dong oरैनो अखा हादोंना उन्दुदों आरो अखा हादों उन्दुदों दे song and बाजै होनदों आरो Ang lama makade, mama ko lang kadalay ba? Kanay?
अखा सिजादों के सना दहाय टिक्सनाव दोनलांनाया होनदो आरो के हाय उन्दुना सोरखौ गोसोखांगासिनो होनदो आरो थांबाय सोंदों आंखौ सोंदोंबा ओमफ्राय जायखिजाया नोजोर ब्र बे बाजै सनाखौनो नायगासिनो आङो मा एसे सुन्दरहाय ओमफ्राय नोजोरा मांगा सोर सोर दं कमेन्ट हरदो ओमफ्राय उन्दैया फिसालाखौ अख्रालाबायनायखौनो होनोमोन ओंखायनो आङो माबादोंमोन फुलिखौ सोलाबाबा थांथ'दो नोजोर खामानि दंबा खामानि थायोना गोबाव लानाया आंबा सिजादों दहाय बाजै होनदों आरोना अखा सिजादों बाजै सना ओमफ्राय दे नोजोर दे थेंक इउ थांबाय खोमालै नोजोर ब्र बे बाजैया मा एसे सुन्दरि होनदों नामा थांबाय खोमालै माबाया मा जानांसै सुन्दरि जागोन बाजै सुन्दरि नङालै
thằng này thằng này nếu mà xuyên thì thằng này để mà không lại thằng này Tốt sẽ đi còn thằng này mà bảo là thế này thằng này thằng này nhưng mà được cũng mà lẻ giờ tìm ra na like chân ba thì mày thank you like cho nên ra cái tìm ra cái ma bu nay vậy thạc cơ ba rơi sai này sida này ăn này vậy thani sẽ sundar hai nên có làm mà sau đây sẽ tìm ra ba rơi Jamu thasi setelah ini mana ang may kong say kang bay so na per bel oh buke sister na ondong buke sister na tinggal ya hi hello makan kita tempat ministus tu ada sona anggus poli baik ada nenguna thank you ma Hingga Roma ko boron dari na. Lagi sibuk dengan lainnya. Ang bago ma dingya ba.
बिदि इमान सुन्दरि बिबाजै बहा मोनगोन आंलाय होनदों आरोना नंगौना के स्कूल का कॉपी और इसका कंपटीशन का कॉपी है किधर टेबल में सब है नहीं है टेबल में देखो देखो एक बार ताकि देखो टेबल में देखो बेड में देखो जाओ बेड देखो देखोจะมองจะเราอ่อนเดินนะทิ้งที่จะเป็นของเราแล้วมันเกิดของต้องส่งส่งไว้นะส่งอะไรอยากพูดเดี๋ยวนะส่งพวกเดี๋ยวดาอัตราส่งส่งจึงอัตราสัตว์อัตราอยู่ส่งอะไรitu di pokoknya ke rumah ini keke apa jadi sunah harus ada thank you keke ada kan setelah semua nanti dia pun bakal buka sana mình biết mà ba jadi sunah kita semua lebih ke baik आङो बारा गोबाव होला र' माबा फिसालाया होमबागा एसे बुरजा दङ ना नेफ्लाबाय थायो आंखौ सोलाबाबा अरजाया दे आगै माबा आगै सना आगै एसे ओरैनो दसे थानानै दोननोसै आङो सोलाबो बाजै दे जोबजासे थागोन बाजै सना नंगौना नोङो बावलायबाय जोंहा दाख्लै खैदियाव थादोंमोनलाय नों खैदियाव फैयोमोनलाय केके मोनायावनो सानाव बावबायसो आं दाख्लै थादोंबाबो बावजोब्बाय आं सानाव थानायना मोनायाव थानायनिथाय खिथाहरफिनदोलाय जोंहा सान मोनना मोनामोन दा बिजियाव दंना दासान्दै बावलायलाङो आरो आंखौलाय माथो अनफेरा केके सना दाबो हाबिसो होनबावो आंखौबो अना केके सना होनो आरोना अच्छा कंपा 27 लाइक डन ब्यूटीफुल वाला थैंक यू कंपा मेरे लिस्ट में आने के लिए थैंक यू वेरी मच क्या मोने इमान सुंदरी बिबाजैखौ बोरै हारसिं गालांनो दे आं नोंखौ बाजै सना होनदों आरो नंगौ नामा कंपा दिल की परी हो खूबसूरत थैंक यू कंपा मोनायाव 10ता बाजै सनानाव 10तायाव होयोना नोङो आं दाख्लै खनसेल'सो थादोंमोन नालाय ओमफ्राय बावफिनदों आङो दासान्दि बिराद माबा
फिसालानि एगजाम जालाय माबा जालाय दहाय कम्पिटिसनमोन ना बिराद बिजियाव दंना ओंखायनो बावलायलांदों आङो जाखुमाला होनदो समायना नुदों आब' सना होनदो आरोना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय बिउटिफुल कुछ बोल बोलना है अदर ब्यूटीफुल कुछ बोलना है क्या बोलना है बोलो मोटा बाजै हार्ट हरबाय नहीं ओमफ्राय जाखा ब्यूटीफुल क्या सब्जी खाएगा बोला सब्जी को सब्जी नहीं बनाया अभी लेकिन पता नहीं है क्या सब्जी बनाऊंगी कंपनी क्या ब्यूटीफुल आपको देखकर मुझे बहुत अच्छा लगते हो थैंक यू मुझे भी सपोर्ट करना ओके करूँगी मैं आजकल टाइम ही नहीं एडजस्ट नहीं हो रहा बहुत बिजी में अभी मैं बहुत बिजी है मतलब तो आपके लिए मैं टाइम नहीं दे पाई मैं आपको सपोर्ट करती हूँ बोला हाँ करती हो तुम मैं आपका जो वीडियो को देखती आपका वीडियो में देखती हूँ तो मैसेज भी करती हूँ आपने देखा ही होगा ना आप बहुत हैंडसम हो आप भी बहुत हैंडसम हो ब्यूटीफुल हो एंड हाउस बीके सिस्टार एम बी जोब्बाय नंगौना सिस्टार गंसेया होनदों आरो बिदिनो जायो सिस्टार जेबो नंला दे बेखौबो दा नोंनो नांलायगोन ना दोनथ'दो एसे बिके माबा एन हाउस सिस्टार दोनथ'दो एमबि जोब्बा आरो दा माजों नों होनो आंबा सोदेरसो थायो आङो ओमफ्राय जा काम्पाया होनदो प्यारी हो आप बहुत होनबाय थेंक इउ काम्पा आपकी बहुत हैंडसम हो मा ब्यूटीफुल हो एंड हाउस थाथ'दो सिस्टार ए बि गावदांनाव दसे थांनो आं होनदों आरोना ए बियाबा सोरमोनलाय ओमफ्राय काम्पाया मा होनदों खा हास्रायना काम्पा के होनदों दोनखासै बबाव थांनो नोंलाय एन बाजै होनदों आरोना ओमफ्राय काम्पाया मा होनदों बिउटिफुल एक बार बोलना है क्या ब्यूटीफुल एक बार बोलना है क्या क्या बोलना है कंपा Link mana dari Raba nah hai abung dan hai agay hai baca Papua Tumi Azi il live orang acha dengan Papua guru senam bayi guru gasnya na nanunga তুমি আজি এলবি আশা তেতিয়াৰ পৰা
Kampa emang the beautiful आपकी प्यार को एक बार अच्छी तरह से बन बन लो बहुत ही अच्छा थैंक यू कंपा बताने के लिए ओमफ्राय जा फसं नार्जारि बबेनि जाखोलै बयसन बबेनि जाखोलै एफा समाय Bina, Bina. boy समायना सना नामान बबेनि जाखो बबेनि जाखोलै होनदों नामा ओमफ्राय आङो बङाइगावआव थायो आङो ओमफ्राय मा होनो पापुआ तुम आज एलबी को सबसे अच्छी बोला था मैंने कब से टाइम को पूछा क्या कितने टाइम से दिया ऐसा पूछा क्या पापू 5:30 से दिया मैंने आज कंपे मतलब ब्यूटीफुल अभी एक बार प्यार को ब्यूटीफुल अभी एक बार देखना है बहुत दिल से ये तो बांध तो लिया है ना कंपा ये नहीं गद्दर से मतलब लोवर से बांधना पड़ेगा क्या हाथ देने के लिए थैंक यू कंपा थैंक यू वेरी मच कंपनी के मतलब फुल सपोर्ट बोला थैंक यू फुल सपोर्ट करने के लिए कंपा आपको भी करूँगी मैं लोवर से एक बार ठीक से बांधो देखना है अभी नहीं फिर कभी ओके Sinister ना क्या बोल रहे हैं हेलो हेलो कंपा नेक्स्ट टाइम एलपी लोवर रख कर करना हाँ बोला ओके जब आप आओगी तो मैं बांधूंगी आप नहीं आएगा तो नहीं बांधूंगी आप आ जाने से बांधूंगी नहीं तो नहीं बांधूंगी मैं ओके कहने क्या बोला बाजै मा ओंख्रि संगोन ओंख्रिया मा जागोनथाय खबर गैथ'आ आरोना दायोसो साजायनानै संनानै जानोसै आरोना खाम्फा बिसोरना सरि केके
मेरी प्यारी ब्यूटीफुल बोला थैंक यू खम्पा आप तो 8 बजे से एलवी देते हो ना नेक्स्ट टाइम रोबर मत नेक्स्ट टाइम रोबर मत बोलना क्या बोलता है रोबर नहीं बोला गाद्दार बोलता है ना 7 PM ओ 7 PM में करता हूँ अभी नहीं करती टाइम में अच्छा करती हूँ अभी अच्छा टाइम मिलने से करती हूँ अच्छा टाइम फिक्स नहीं हो रहा मतलब ना कम्बा दिन में देते हो क्या दिन में खास हम लोग घर पास में होता तो बहुत बहुत अच्छा लगेगा बस बहुत अच्छा लगेगा बोलना खास हम लोग दिन में नहीं अच्छा दिन में नहीं रात को देते होगा ना के ब्लेक कोब्रा बायदि जाने ओमफ्राय हाय दसे होनदो आरोना दसे फैनाय जाबाय खोमा आरोना मालाय दा दस हाय दस हाय दस ब्लेक कोब्रा हाय आंनि लिसनार होनायनि थेंक इउ भेरि माच ब्लेक कोब्रा हाय दस होनदो आरोना हाय ओमफ्राय मुझे ब्यूटीफुल रियली आपका दिल से मैं सपोर्ट करता हूँ अच्छा ओके खम्पा थैंक यू दिल से सपोर्ट करने के लिए मैं आपका जो वीडियो है ना इसको मैं देखती हूँ शॉर्ट बनाती हूँ ना और वीडियो भी लॉन्ग वीडियो भी बनाती हूँ ना ट्रिपासा नुजाफैदो रेसिसि फिथाइफोरा हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा ट्रिपासाया मा होनदों दिदि होनदों आरोना हाय फाइटि ओमफ्राय जोंहा खाम्फा केम्बा आजा खाम्फा मोनबा तो क्या नाम खम खब्बानी बोलो तो क्या बोलूँ मैं सिर्फ मैं आपको बुलाऊंगी हैंडसम मुझे नहीं आती आपका खम्पा तो बोला मैंने नहीं हुआ क्या जो मैंने बोला ये नहीं हुआ क्या जब भी आप आएगी ना मैं बोलूँगी हैंडसम ओनली नाम रखूँगी एक मुझे मत बोलना बोला हाँ मुझे मत बोलना बोला हाँ Samsung problem deh. Lebih ekstrim masih.
बहुत स्नेही, मेहरबानी, बहुत मेहरबानी में नसम वालों की मन करेंगे। अच्छा, हैंडसम बोलो हार्ट अटैक। यही नाम रखूंगा मैं आपको, हैंडसम ओनली, नाम नहीं बोलूंगी, मतलब हार्ट दे देंगे। थैंक यू। आप सच में बहुत हैंडसम है, हैंडसम हो मतलब मैं झूठ नहीं बोल रही हूँ, इसी बेकार में नहीं बोल रही हूँ मैं। के आगै दिहुनां सना ओंखाम मा होनो संथ'वाखै नामा? हैंडसम, ऑफिसर को क्या नाम? ब्यूटीफुल, तेरी नाम राका में नी, राका में नी। नाम रखा क्या? नाम रखा कि Dipasaya ke didi mai saka dono ma didi ma mai saka dono didi mai saka dono Dipasa ma ang gusto sa bebek didi ma mai do Zakit ayam संथ'वाखै बाजै नोंखौनो ओंलै नायगासिनो दं आंलाय। थेंक इउ माने थाबाय थानायनि थाखाय आरोना केके सापर्ट होबाय नोङो आरो। ओमफ्राय जोंहा हैंडसम ने बोला आज से दिल से मुझे हैंडसम बोलना। हैंडसम ही बोलूँगी मैं, आपको नाम रखूँगी एक। Tripasayaman के दीदी बात कैसे नहीं निकी ब्रो। अच्छा दीदी बात कहा से नहीं ब्रो। क्या बोला? उनका ओके बोला। ब्यूटीफुल किसी की नजर ना लगे, खूबसूरत को हमेशा खूबसूरत ही रहना। अच्छा हैंडसम ऐसा है। थैंक यू। ओमफ्राय केके ओंखाम जाखांबाय नामा बुंदों खोमा बाजै हा होनदों आरोना। दीदी बात ओइ माबाखौ होनदों खोमा नोङो केके बे त्रिपासाखौ होनदों नामा? बुजियासै बेखौ। नहीं
sao sạch thế bên nào lời sao thế tắt kít ya đi face đẹp nó mera đi cô bố वो जाता है रिलीफ वगैरह handsome hot dia thank you handsome cara saja boleh Magraya bidishara na naik mama Magraya bidishara take care di mana ada bidishara naik mama Magraya một lần ra đi kinh đây nè ba giờ hello đây nè hello ai à nè le beautiful wala thank you Lelia apa handsome sorry thank you handsome मुझे सपोर्ट करने के लिए दिल से thank you mendeng ba sih dari aja lega dong serba itu mendeng ba sih dari na anh ơi yên gitu nè si deh lega ber guys मैं अभी ये रखती हूँ थैंक यू हो गया बहुत सब बाय बोल दो बाय सबको मेरी तरफ से बाय लोगोफोर गासिबखौबो Mani bosan aja hai bazai menabili hambai nerna di mani bosan lah nerna thank you angin bisno penen takai Raja kiki bye bazai sonan nerna bye kiki bye Anjir mani bosan baik ke ba like na ni hede za angin din sana gel nerna din ne gitu Ang goodness, sudah sana baril di na. Bye, nasi bubuk. Nah, ang mana ini sini